दिनै एचएस आनजादनि रिजाल्टखौथ' होबाय, माने हायार सेकेन्डारिनि रिजाल्टखौ दिनै होबाय। दायो मा जाखो, सोरबा सोरबा फार्स्ट डिभिजन, सोरबा सोरबा सेकेन्ड डिभिजन, सोरबा सोरबा फेलबो जादों जानो हागौ। नंगौ, नाथाय दायो मा, आंनि अबस्थाखौ नायनो लान्थिथियो, न'आव खामानि मावदों आङो। लोगोसे मा मावो, बाहेरायाव खामानि मावनो थांनो गोनां जायो। जेमान नों पास जाबाबो मा, फार्स्ट डिभिजन लाबाबो, डिस्टिंसन स्टार लाबाबो बाहेरायाव खामानि मावनो थांथारनांगोन, बेंगलर गुवाहाटि बायदिफोराव। बेनिखायनो आं गासैखौबो जाय स्टुडेन्टफोरा एचएस आनजादखौ पास जाबाय बिथांमोनखौ आं खावलायनो सानो, एचएसखौ पास जानायनि उनाव, माने हायार सेकेन्डारिखौ पास जानायनि उनाव मायबा मोनसे नों आखाइनि खामानि सोलोंना ला, बा आइटिआइ बा जिकुनु मेकानिकेल बा जिकुनु खामानि बा स्पर्टस लाइन बेफोराव माथा मारि। बे डिग्रिफोरखौ फरायनो एसेबां माथा मारि नाङा, बेयाव फरायनानै ओरैनो बरबाद जायो। 4 बोसोर प्लास जिथिं रां थाखाबो लस जायो। बेनिखायनो नों मायबा मोनसे फैसा खामायनायनि लामा, नोंथ' उनावबाबो नङा होमब्ला, नों फरायनानैबाबो उनावबाबोथ' नों साकरिखौनो मावखागोन, फैसा खामायनायनि बाथ्राखौनो सानगोन ना। बेनिखायनो दानिफ्रायनो हायार सेकेन्डारिखौ पास जानायनि उनावनो बेफोरनि फारसे माथा मारिलांखा माने। ओंखायनो एसे मोजाङै सानै हयै एडमिसन लाबानो जाबाय। मायाव लायो, जानला मोनला डिग्रिफोरखौल' लानो नाङा। डिग्रि लानानैबो लाब गैया, बेक नांबाय थायो, 5-6 बोसोर लस जायो, बैसोआ रागाव फैसा खामायनायनि टाइमानो थाङो जोंना। ओंखायनो हायोब्ला खेबसेयावनो फैसा खामायनायनि लाइनखौ हमलांखा दै फंबाय बिनानावमोन। जोंफोरबो बेफोरबायदिनो खालामदोंमोन, फरायदोंमोन, हायार सेकेन्डारिखौ फार्स्ट डिभिजन लाखिनानै फरायदोंमोन, नाथाय जेबो लाब गैया, ओरैनो टाइम लस जाबाय, फैसाबो लस जाबाय। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ गुरै खावलायदों, जि मावनो गोसोनो बेखौनो मावखालांखा हायार सेकेन्डारिखौ पास जानायनि उनावनो। बाराथ' बैसो गैलाना, 18 बोसोर जाथारसिगोन, फैसा खामायनायनि बैसो जाथारसिगोन। बेनिखायनो दानिफ्रायनो सानखा, बिमा बिफायाबो एसे साननानै नायब्लानो जाबाय। ओरैनो टाइम लस खालामनानै आरो फैसा लस खालामनानै लाब गैया दानि दिनाव ना। साकरिथ' मोनखाया, एसेबांनि साकरियावबो माथो नों फार्स्ट डिभिजन लाखिबाबो थार्ड डिभिजन थांबाबो नों गासिबो सेम, एग्जामा सेमानो फैयो। ओंखायनो लाब गैया, एसेबां गोदोर फरायनाबो लाब गैया माने। गोदोर फरायनानै नों डिग्रि कमप्लिट खालामनानै नों IPS IASनि एग्जामखौथ' नों होनो थाङाना। ओंखायनो एसे सानै हयै फरायफ्लाबानो जाबाय दानि दिनाव दै।